एकदम जोंथ' गाहायावसो फारसे आखाइथिं आं होखायामोन नै टिउसन होनाया दाबो मास मोननैल' जादों सनाफोर आङो गावनो फोरों बे हाबा जाखानायखौ नुनानै दाग्ला दाग्ला सिन्दुरखौ नुखानानै भिडिअखौ लेंहरनायाव गार थाब नांगोनबा मिन्थिखा खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबान लयट सोनाथामोनखौ फिन खेबसे बरलायबाय सोनाफोर सबायबा जेव जेव भगवान होनाय महर लाना सोनाफोर दामुगै मालाय इसोर हरनायसो आं बेयाव बुंनो लागा जेबो गैया सबायमा जेव जेव हरनानै बे सबायमा जेव जेव होनसै आरोना सोनाफोर आयु ओमफ्राय दिनै माखौबा खानाय हगारनानै इन्ट्र' भिडिअ होलायदों फौजिनि हिन्जावा दिनै माखौबा एकदम क्लिप थेबलायलायदों आरोना ओमफ्राय जेबो नङा सनाफोर दहाय खर लोबदोंमोन नालाय स' खानाया राननाया रानबायमोन ओमफ्राय जेरै दं बिदिनो दंथ'यो आरोना खानथ'वाखैनो बिदिनो दङ जाय मुरुगैनो सनाफोर मा खालामनो स' ब्लाउसखौ फरायलांबानो जाबाय बाया मोजोमा मुगैया मोजोमा सनाफोर इन्ट्रेस्टिं खालामनो कसिस खालामबाय थ' दे बिदिब्ला ओमफ्राय सनाफोर फिसालानि जादखौ नायदो खाफालाव आखाइ होलायनाय उन्दुगासिनो दङ दहाय नोङो 2 आराय घन्टा साइकेल सालायनाय साजायालाय ओंखाम जाखांनो ओरैबायदि दुब्ला जाबाय बियो ओमफ्राय टिउसनानो लांनो हालायलायासै आरोना आङो जि बुंबाय बियो आं जि मेंबाय मा आं गाबोननिफ्राय बिदि सालायला जालायथारबाय गद मा बुङो उननोबो ओंखारबाय आङो सोमथाबलायनानै फैबाय बियो उन्दुथोंसै सानबाय आङो स्कुलाव बन्द' मोनखानोसै ओमफ्राय थांथोंसै दे साननानै आं टिउसनाव लाङासै आरोना दोखो दोखो मेंबाय बोरै फिसालानि जुनैनो आंहाबो दिनै जेबो सुख गैया बिफायाबो डिउटि मारिनाय ना खिथाहरबायना आङो बिदि बिदि साइकेल सालायनो थांदों होननानैहाय आंबो मोनस्लाबलायाखै होनबाय दाना 10 मिनिट फरायनो आंनाव फन हरो 10 मिनिट उनावनो आंनाव फन हरो फाजायानो मोनस्लाबाखै फनानो खनथामसो फैबाय फैदोंना फैयाखै नायहैदोंना नायहैयाखै आं मालाय माखौ हास्लाबनांगौ दे ओजों सासेयाबो दिगदार खम जारला नायहैबाय आङो दहाय नोंसोरनो बै मोनसे भिडिअ आं देखायखादोंमोन मायदि आङो सुनसान सोरजों रावबो गैयाव मायदि नायहैदों खम जारला गैयामोननो अबा बै फिल्डआवसो सलायहैदोंनो फिल्डआव सलायहैदों होननायखायसो एसे बांद्राय जेबो माबायासै आङो सरब बिराद गारि मथरना हगारजाया बिफायाबो गुद गुद मोनबाय थाबाय ओमफ्राय बिफानि गुद गुद मोननायखौनो आंहाबो गुद गुद मोनफानानै आंहाबो नागिरलागासिनो दङ ओंखायनो एकदम एसे बुजायनानै दोनबाय आङो आरो बिदि दा खालामसै नङाबा साइकेलखौ थाला मारगोन आं होननानै थांगोन थांला गाबोन थांलाथ' होनदों माथो गाव अखानायबानो बिसनालाय मुदानो सोलायखायो स' बिमा बिफायासो एकदम बेफोरखौ कन्ट्रल लाखिनांगौ जायो नङा होमबा सोनाफोर स' सलायथोंबो सानलाय लाङो ओमफ्राय गारि मथरनि थाखायबो हगारजाया मा खालामनो जेरैबो जाया ओंखायनो फिल्ड दं नालाय ओमफ्राय फिल्डआव सलायहैथां फिल्डआव सलायबा जेबो नङा होननानै लोगोबो दं नालाय ओंखायनो थाङो आरोना स' माथो होनबावनो सनाफोर दहाय सुनाय जिफोरा अबेबा रानबाय अबेबा रानाखै स' खनस्रांनोसै आरोना आङो नोंथांमोनजों रायलाय स' नायलांबाय थादो होमबा नोंथांमोनाबो रानाखै आरोना नै गस्लाया मा खालामनो सोनाफोर बिफाफ्राथ' टेनसन जाखागोनानो सोरनि बिमा बिफानि टेनसन जाया बयबो जायो जोंनाबो गोदो जायोमोन अबयसे जोंनि समाव बारा मटर गारि गैयामोन आरो बस्थायाव जिरायनानै देरलाबायनाय बस्थायाव जानानै देरलाबायनायफोरखौलाय सोर इसेबां टेनसन लानो गोरा गोरि गोजाखामोन जोंफ्रा अबयसे गामिफ्रावसो जों गेलेखायोमोन ना काबादि फाक्का खादं मा गेलेयोमोन ना सोनाब नोंसिनिथिं मा गेलेयोमोन जों हले बिराद खेला गेलेयोमोन दे बै समावहाय आरोना दा बेफोरबायदि खेला गैला बे साइकेल सलायनाय मा सलायनाय जों सानलायलाङो फिसाफोरखौ बे न' सिंफ्राव बेसे फरायनाय बेसे टिभि बेफोरजों थानो टिउसन स्कुल बेफोरजों बेसे थानो स' एसे जेनेबा काबादि साबादि गेलेयाबाबो बे साइकेलफोरजोंनो एसे थाथोंसै बिदि साननानैबो एखमबा हगारनो लुबैलायलाङो आरो हगारबाबो गोसोआ गुद गुद जेरैबो जाला आजिखालि ओरैनो टाइमानो मोनखाया स्कुल टिउसन होनायनिफ्रायनो टिउसन आगोलावथ' आं होखायामोन नै टिउसन होनाया दाबो मास मोननैल' जादों सनाफोर आङो गावनो फोरोंदोंमोन आङो ओमफ्राय नानि दिगदारनि जुनैनो आङो एसे दिगदार जाबायना ओमफ्राय ओंखायनो आं होनांबाय आरोना नै आं दासो जास्ट आंना फिसालाया क्लास 4आव मोनबाय नालाय मास मोननैल' जादों मास मोननैनि आङो फैसाल' होदों दासिमबो नै एबार मास मोनथामाव सोलिगासिनो दङ ओमफ्राय स' आंनो फोरोंदोंमोन आरो क्लास 4सिमहाय फोरोंबायमोन आङो जेरै थिनै गुगु गागा आं जा फोरोंनो हायो बेखौनो फोरोंदोंमोन आरोना सनाफोर ओमफ्राय फोरोंलांनोबो सानदोंमोन आङो 5सिम फोरोंनो होननानै टारगेट लादोंमोन ओमफ्राय उफाय गैया आङो उन्दैया दा बिराद दिगदार खालामो ना मेथ्सफोर बुजायनाय मानायाव एसे दिगदार खालामो ओमफ्राय ओंखायनो आङो होबाय आरोना सोनाफोर मेथ्सफ्रा एसे हेल्प मोनथोंसै होननानैहाय मेथ्सफ्रा एसे हार्डबो जाबायना आरो आं गोदो मोनि मेथ्सफोरखौबो मोनबायना दा आंनोबो बुजिनो एसे कठिन जायो सोनाफोर माखौ लाखोमानो आंबो एगजामपोल नायै एसे ओमफ्राय गावसिनि बायद'फोर हरनायखौ नायै एसे आं हारसिं बुजिग्रोनानैसो ओमफ्राय फिसालाखौ बुजायनो मोनो स' बिनि थाखाय आं दा टाइमखौ नांगौ जायोना ओमफ्राय आरो टाइमखौ नांगौ जानाय समावसो आरो टाइमखौ आं खम मोनबायना फिसाजोआबो बाथाम बासि लेखा खाट पेन्सिल माबा माबि सेख'ग्रा जाबायना सनाफोर स' उफाय गैया ओमफ्राय आं ओंखायनो टिउसनखौ हैबाय आरोना आं नांगौबा हैनानै खस्थ' खालामसै फिसायाल' एसे मेथ्सफोरा मोजाङै रोंथोंसै बिदि होननानै आरो मुखास्थ' लानायफ्राथ' जेनेबा न'आवबो लाखानांगौ जेरावखि जाया जेरावखि टिउसन होबाबो होआबाबो ओमफ्राय अब्लाबो आङो माने मेथ्सफोरा एसे मोजां हेल्प मोनथोंसै होननानै लांदों आरो आं हैदों स' बिदिनो टाइमानो मोना साइकेलाथ' बेस्रा ओइ खनसे बिफा थांलागैयावनो बायनानै होलांनायमोन सलायनो रोङाखैमोन उन्दैया बेस्रा सलायनो टाइमानो मोनाखिसैमोन ना ओमफ्राय नै दासो रोंबाय ओमफ्राय मानसिखौनो लाखिनो हाला रोंबाबो जारला रोङाबाबो जारला बायना होबाबो जारला बायना होबाबो जारला सनाफोर मा खालामनो फ्रावबो आजिखालि खुनु सेफ गैलालै बाइक स्कुटि जोबनो गैखाला जेरावबो जायगा जेरावबो जाजोबखाबाय
गारि मटर गामि टाउन जेरावबो एरियायाव खुनु माने आनलिमिट जाखाबाय गारि मटरानो मा होनो फोथारफोरबालाय आलादा खोथा आरो गथ'फ्रा फोथाराव सलायबाय थानो बायोना बोरैबा गोजासो गथ'फ्राबो खोलि जुगनि गथ'फोर सैत्र जुगनि नंला नालाय ओमफ्राय सलायबाय आरो थांबाय मोजां फैफिनबाय माथो खालामबावनो ओमफ्राय एसे सेफटि सलायनो थिनबाय आं दासो गोदान रोंनाय ना आंबो टेनसन जायो सपनाफोर उफाय गैया थांदोंसै एसे हगारनांगौ जायो फिसाफोरखौ हगारदो ओमफ्राय गुर मोननायखौ एसे दोनथ'नानैबाबो हगारनांगौ जायोना हगारबाय बिदिनो बिमायानो हां रायलायबाय दाबो सिखारबावाखै फिसालाया मेंनायानो बेबादिखौ माब्रै टिउसनाव लांनोमोन आङो जारलासोहाय थारमाने सनाफोरनि दखानावहाय बाखि हैनांगौ दाखालिहाय फिसालाया मैया टिफिनाव केक लांदोंमोन नालाय स' बेखौनो बाखि हैनो थांनो आङो नानिजों मावग्राजों दंहैखायो बिमायानो गेटसिम मोनाखै नालाय उन्दुनाय मानसिया मालाबानो दुफुं सिखारनानै साइकेलसो लानो आवगायबावबाय थैगोनलै अबेसे साइकेल रोंजेननायनि निसाफ्रानो आलदाखा आरोना जोंफ्राथ' गोदो साइकेल गिदिरखौसो आगोलाव एकदम गेगाय जालायनायमोन ना सनाफोर खम जारला फै दसे सालायबावदो बै जोंफोरनाथ' गाज्रिसिनबावमोन सासे मिस्ट्रि फैनो हाया सासे फायखारि फैनो हाया साइकेल लानानै आं गोसोखांबा बिराद मिनिनोसो ओंखारो दे सोरबा सासे साइकेल गिदिर गोजाखासोमोन नालाय लानानैल' फैनांगौमोन न'नि मानसिजों रायलायबाथाय साइकेलानो थाखालामोन लामा थांनानै जोङो सालायहैखायोमोन आरो सोरनाफोरथ' फिसाफोरखौलाय मा रायबावनो आङो साइकेल सालायनायखौ एकदम जोंथ' गाहायावसो फारसे आथिं गेद्दा सालायनाय आं गोसोखांबा बिराद मिनिफ्रांबाय सोरनाबा सोर बिदि साइकेल सोलोंदों खिथाहर आंनो कमेन्टआव लामायावनो सानै मानसिखौ लोगो मोनबाय आरो ना आङो माने ओंखारना दंखायोमोन नालाय सानै मानसिया गेगिनो नैथिं सासेयाबो गेगाय दङ दखानावहाय ज' थांनोसै बे फोथारावनो दसे नेनानै लांसै आङो गोजोनथोंसै हाथाराहां जालायानो जुद गैया मोनानोसै नालाय सनाफोर आंना केमेरायाहाय मोलेले जानोसैलाय आरोना दाम बारानि केमेरा नालाय ओमफ्राय मा होनो जेबो नङा आं मोनसे खोथासो शेयार खालामनो नागिरदों आरोना सनाफोर दानि आङो बे लामायाव ओंखारबोनायनि सिगाङावहाय जिआरि खनखांनानै थाग थिग सासे लोगोआ नानिखौ नायलांनो होननानै हाबैदोंमोन आरोना फिसाखौ टिउसनाव दोननानैहाय ओमफ्राय आंनाव हाबैदोंमोन आरो ओमफ्राय साहाबो लोंखाया लोगोआ मोजांथार आंना ओमफ्राय लोङासै आरो लोंखाया नालाय ओमफ्राय फैबाय आरो गयबोथ' आंना गैखाया जोबनानै दंखायो स' फैफिनबाय आरो थाबनो ओंखारबोफिनबाय टिउसन गनाय टाइम जाबाय होननानै ओंखारनानै थांफिनबाय आरो बियो ओमफ्राय माने जास्ट आंजों खोथा रायलायलांदों आरो बिथाङा फेसबुक नायो नालाय मानसिया ओमफ्राय होनदों आरो माने बे फेसबुकाव जे एकदम भिडिअ कलिं हरलाबाय थायो मोना गुना सोरबा बेखौ माबोरै दाननांगौहाय होननानै सोंदों आरो बे जा सादा सिदा फेसबुकावहाय निउस टिउसल' नायो आरो ना मानसिफोर शेयार खालामनाय बाथ्राफोरखौ नायो आरो बेसोर आंना सनाया लोगोआ ओमफ्राय आंबोथ' दाना फेसबुकखौ बेबायदि बांद्राय इउस खालामफेराखै मा इउस खालामा आंबो बेबायदि जास्ट आङो बहुद गोबाव जाबायमोन खालामिया आगोलावथ' खालामोमोन जेनेबा सिख्लायावहाय बांसिन ओमफ्राय हाबा जानानैहाय बहुद खम जादों आंना ओमफ्राय मा होनो बे खुलिनायनि उनावहायसो माने इउटुब खुलिदोंमोन नालाय बिनि उनावसो आङो इउटुबखौ फेसबुकावबो शेयार खालामजायो मानसिफोरा नोंखौ मोजां मोननायफ्रा नोंखौ साबसक्राइब खालामफैगोन होननानै लोगोफ्रा बुंबाय नालायथ' आङो ओमफ्राय आंबो शेयार खालामनो होननानै आङो नायफिनदोंमोन आरो मोजाङै ओमफ्राय आंनाथ' बेबायदि जेबो प्रब्लेम ओंखाराखै आं बे महर गैयिखौलाय बुरेरेखौलाय सोर भिडिअ कलिं खालामनो नङा होमबा सनाफोर बेबायदि नङा खालामग्राया खालामखायो फाल्थु दंखायो स' बे लोगोखौ माने मोनागौना दिगदार खालामदों जाहैदों बर'बो दङनो ओमफ्राय हारसाबो दङ जाहैदों आरोना ओमफ्राय आं होनबाय नों जेबोथ' खालामनो हाया खिन्थु नों बेखौ आनफ्रेन्ड खालामनानै लाबानो जाबायना नो प्रब्लेम आनफ्रेन्ड खालामना ला होननानै आं फोरोंहरबाय आरो सनाखौ ओमफ्राय आं खिन्थाखादों आं नोंखौ माबायाव आंनि दा भिडिअ'आव मेनसन खालामगोन दे आं नामखौ मेनसन खालामला आरो सोरबा लोगोनिखौहाय स' बेबायदि प्रब्लेम आरोना स' सोरबाफोर जुदि आंनि नायग्रा फंबायमोनहा बा लोगोफ्रा आरोना बेबायदि सोरखौबा कल खालामफ्रांदोंबा खालामनाङा आरोना दिगदार मोनो आंबोथ' सासे फौजिनि हिन्जाव ओमफ्राय बेबो फौजिनि हिन्जाव नालाय बेस्रा बोरैबा मोनदों आरोखि बियो माने ओरैनो जों सानैजों सावरायबाय आरो दसे माने ओरैनो फिसायानो न'आव थाखाया जों आरो बेबायदि खुनु लेना देना माने मोजां मोना आरोना जोङो एकदम बिराद इगनर जों बेफोरबायदि खामानिखौ आरोना माने मानसिफ्रा साननो हागौ फिसाय गैया लाइन बारि जागोन बेयो बाजैया बा आब'आ उमुगा ओमफ्राय बेबायदि जेबो नङा सनाफोर बिराद जों माने फिसाया दाबसेयाव थायो नालाय जोंना गोसोआ फिसायजोंनो जेब्लाबो लोगोसे थाफायो आरोना सनाफोर ओमफ्राय माने माथो खालामनो गोसोआनो थाफालायबाय थानांगौ देहाया आलदा थाबाबो सोलेरा आलदा थाबाबो गोसोआ जोंना ज' थाफालायबाय थायो स' जोङो बेफोरबायदि सोरबा भिडिअखौ लिंहरबा माबा रायलायगोन मागोन ब्ला गोजोन रायलायगोन बिदि जोंनाव जेबो माइनावनो फैया हिसाबनि बारा बा जरुरतनि बारा रायलायबाथाय रागासो थिखिनो दावखोयो आंहाथ' थिखिनो दावखोग्रासो नियम दङ जाला मालाबाथाय आंना आरो बे दखानफ्राव मैगं थाइगं फानग्रायाबो सोरबा बाजै थाजै होनोबाथाय रागासो जोङो आं मा बाजै बेलाय आब' होननानैसो बुंखायो आङो हारसाफोरखौ आंना सनाफोर बे रोखोमनिसो आं मानसिया जेनेबा बे फन खालामनाया
हाबा जाग्रा हाबा जानायबाबोथ' मानो खालामनांगौ बेलाय जेनेबा बेहाबो बिसि फिसा दङ ना ओमफ्राय सेंग्राबाबो जेनेबा मानो खालामनांगौ बेलाय सिख्ला मोनाखै नामा बेलाय हाबा जानायखौल' मोनदों नामा स' बोरैबा बे कल खालामग्रा मानसिया आंनि भिडिअखौ नायफ्लांदोंबा आं रायनायखौ गोसोआव लाखा खालामनाङा दोनखा आंनि भिडिअखौथ' बारा नाया बारा भाइरेलबो नङा अब्लाबो आङो वार्निं होबाय आरोना सनाफोर बेबादि खालामनाङा अननानै फंबाय बिनानाव बिब'फोर साननानै गोसोखौ गोजोननाय ला आरोना नै ओमफ्राय गथ'फ्रा गेलेगासिनो सोरगिदिं जेनेबा सेंग्रा सिख्लाफोर कलिं खालामलायनायबा जेबो नङाना ओमफ्राय जोंखौ हाबा जानाय सिन्दुर दागा मागा लानायखौ नुखाथारबाय गथ'फोर लिला लानानै फट' लानाय मा लानायफोरखौ नुखाथारबाय बेबायदिखौ फन खालामनाङा आरोना गाज्रि मोनो बयबो गोसोफ्राव सोरबा सोरबासो एसे लाइन मारिनो हागौ ओमफ्राय बांसिनानो बिदि नङा हिन्जावफोरा मिथिबायना बांसिनानो फाल्थु नङा साफा सानै थानो हागौ ओरैनो मोजां मस्ति खालामग्रा हागै उगै होननानै खिन्थु जोंथ' बिदि नंथारा खासकर आंथ' बिदि नङा एकदम सिफ्लेनानैसो गारहरनो लुगैयो आं एकदम बोख्लाबना रागा जोंनोसो ओंखारो आंना बेबायदि खोनाबाथाय बे खिथानायखौ आं होनदों आरो नोङो बेखौ आनफ्रेन्ड खालामनानै ला जेबो नङा होनना बुंदों ब्लक खालामनानै ला नोङो होनना बुंदों आरोना ओमफ्राय खालामनानै हरबायबो आङो डाइरेक्टसो आंना खालामनानै हरबायबो आङो आरोना सराफोर स' आंना बेबादि आंहाथ' बिदि लेनदेना दोनना गैया जेनेबा ओमफ्राय दाबायदियाव आंजों जाबाथ' डाइरेक्ट आनफ्रेन्ड खालामखागोन आंखौ बिदि जाला माला फाल्तु खालामनांगौबा अबयसे आं फेसबुकआवबो बहुत खमखासै आंना दा आङो इउटुबावनो नोंसोरजोंनो एसे एक्टिभ जानानै थायो सनाफोर आंहा फंबाय बिनानाव लोगोफोर भिडिअ हगारनायखौनो नायै नायैनो कमेन्ट खालामनांगौ फुरा नायनांगौ कमेन्ट खालामनाय लाइक हरनायावनो आंहा टाइमानो थांखायो स' आं फेसबुकथिं थांनो टाइमानो गैया आरोना सनाफोर ओमफ्राय बिदिनो थाङोबाबो बिदिनो मानसिफोरनि भिडिअ शेयार खालामनाय मा खालामनाय एसे भाइरेल जानाय मा जानाया बेफोरखौ एसे नायनाय जायो आरो आंबो स' आङो आरो फेसबुकआवबो रिल्स टिल्स जेबोखौनो बानाया गेजेरावनो मोनसे मोननै ओरैनो हगारदोंमोन आङो बेबो मानि थाखाय हगारदोंमोन बे इउटुबखौ शेयार खालामनो थाखायनो एसे मानसिफोरा एसे एट्राक्ट जाथों होननानै मोनफा मोननै रिल्सखौ हगारदोंमोन आरो आं रिल्स हगारनायखौ बिराद गारखाबाय आंना खुनु जेना बिदि लेना दोनना गैया सोनाफोर बेनिफ्राय नै फिसाफ्राबो आंना मोनानो हमबाय थांनोसै मोनागौना थाजाबाय थाला दङ बयबो गथ' इनि बैथिं गेलेलागासिनो दङ सोरबा सैमा बेरायफैदों सोरबा ओरैनो गथ'फोर गेलेहोदों दं आरोना सनाफोर जेबो नङा ओमफ्राय थांनोसै ओमफ्राय आङो भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नोसै सनाफोर न'आव थांनोसै नै साहा लोंहैनोसैलाय आरो फिसालाखौ फरायनायाव बहायनोसैलाय क्लासाथ' एसे जादों नालाय स' फरायनायखौबो गारनो हाया आरो एसाइनमेन्ट हरहांबाय आरो सनाफोर बिमा बुरैना खामानिया जानोसैलाय फिसाफोरनो एसाइनमेन्ट हरो बिमा बुरैयाबो गुगु गागा जाफानांगौ जायो आरोना सनाफोर स' दोनथ'नोसै जायफोरा बेखिनि शेयार खालामनायखौ फुरा नायलांबाय गोसो गोबोजों साबायखर बावबाय सनाफोर माबाफोर बादा बुंफ्रांबायबा अभार एक्टिं खालामबायबा माफ खालामदो आरोना ओमफ्राय आंबो नोंथांमोननि भिडिअखौ नायफिनसैलाय सनाफोर जायफोरा भिडिअ हगारदों ओमफ्राय आंनिखौबो फुरा नायलांदो ओमफ्राय सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामना गालांदो बेल आइकनखौबो टिं होनानै गालांदो आरोना सनाफोर थेंक इउ स' माच